हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव बरायबावनाय जाबाय लोगोसे नोंथांमोनखौ उदांस्रि साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां जानो थांगासिनो दङ बे गोजोनथाव खौराङा मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना बुजिनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों स' लोगोफोर जोंनि जानाखि आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा उदांस्रि साननि मोनसे गेवलां मेल जादोंमोन बे गेवलां मेलावहाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनानै होदों आरो बे गोजोनथाव खौराङानो जाबाय जायफोर बिथांमोनहा SSA आव साख्रि मावनानै दङ कन्ट्राक्चुवेलावहाय सर्व शिक्षा अभियान आसाम जानाखि बेवहाय कन्ट्राक्चुवेल बेसिसाव साख्रि मावनानै दङ फोरोंगिरिनि साख्रि आरो लोगोसे जायफोर बिथांमोना स्टेट पुलावहाय कन्ट्राक्चुवेल बेसिसाव साख्रि मावनानै दङ फोरोंगिरिनि साख्रि दा बिथांमोनखौहाय रेगुलार खालामसिगोन होननानै आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होदों आरो दा बे जानाखि बिथाङा फोरमायनानै होदों बेनि स्पिचखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि जोबनायसिमाव आं नोंथांमोननो बेनि स्पिचखौ होनाय जादों नोंथांमोना बेनि स्पिचखौ डाइरेक्टलि बिथांनिफ्राय खोनासंनो मोनगोन स' लोगोफोर बेवहाय लोगोसे बिथाङा SSA आरो स्टेट पुलावहाय फोरोंगिरि मावग्राफोरनि अनगायैबो आरो मोनसे गोजोनथाव खौरां होबावदों बे जाहैबाय जायफोर बिथांमोनहा हाई स्कुलावहाय कन्ट्राक्चुवेल बेसिसाव फोरोंगिरि मावगासिनो दङ लोगोसे 4th ग्रेडआवबो जायनाखि कन्ट्राक्चुवेल बेसिसाव साख्रि मावनानै दङ हाई स्कुलावहाय बिथांमोनखौबो रेगुलाराइज खालामजोबनाय जागोन होननानै आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होदों जायनाखि बे गेवलां मेल दिनै उदांस्रि साननि बे गेवलां मेलावहाय बिथाङा स्पिच लाखिदोंमोन बे स्पिच लाखिनायनि गेजेरजों बिथाङा बेफोर गोजोनथाव खौरांखौ फोसावनानै होदों स' लोगोफोर दा बे खौराङा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां जायफोर SSA आव कन्ट्राक्चुवेल बेसिसाव फोरोंगिरि मावनाय लोगोसे स्टेट पुलावहाय कन्ट्राक्चुवेलाव फोरोंगिरि मावनाय लोगोसे हाई स्कुलावहाय फोरोंगिरि आरो 4th ग्रेडनि जानाखि पस्ट दंमोन बेवहाय बिथांमोनहा कन्ट्राक्चुवेल बेसिसाव फोरोंगिरि मावनाय आरो साख्रि मावनाय बिथांमोनखौबो रेगुलाराइज खालामजोबनाय जासिगोन होननानै फोसावनानै होदों दा लोगोफोर नोंथांमोना बिथाङा मा बुंदों बिथांनि बुंनायखौ खोनासंबानो जाबाय बिथांनि जानाखि स्पिच लाखिनाय बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट खोनानो मोनब्लानो बुजिनो मोनगोन बिथाङा मा फोरमायदों स' लोगोफोर नोंथांमोना खोनासंबानो जाबाय नै बेनो जाबाय बिथांनि जानाखि स्पिच होनाय स' लोगोफोर नोंथांमोना खोनासंदो आरो नोंथांमोननि कमेन्ट्सआ मा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनजों कमेन्ट हरबानो जाबाय स' लोगोफोर खोनासंदो পতাকাৰ তলত থিয় হৈ অসমৰ সৰ্বশিক্ষা অভিযানৰ অধীনত আৰু ষ্টেট পুলৰ অধীনত কাম কৰা সমস্ত টেট শিক্ষকৰ চাকৰি অতি কম দিনৰ ভিতৰতে নিয়মীয়াকৰণৰ প্ৰতিশ্ৰুতি চৰকাৰী খণ্ডত নিয়মীয়াকৰণৰ প্ৰতিশ্ৰুতি মই অসমৰ ৰাইজলৈ আগবঢ়াইছো এই ক্ষেত্ৰত অতি সোনকালে এখন কমিটি গঠন কৰি কেনেকে সুগম আৰু দুৰ্গম স্থান দুইটাতে শিক্ষকৰ উপলব্ধতা ৰোস্টাৰ আদি দি সামৰি এই শিক্ষকসকলক চৰকাৰী খণ্ডত আমি যাতে নিয়মীয়া কৰিব পাৰোঁ তাৰ বাবে আমি দৃঢ় ব্যৱস্থা হাতত ল'ম হাই স্কুলত কাম কৰি থকা কন্ট্ৰেকচুৱেল শিক্ষকসকলৰ চাকৰিও আমি নিয়মীয়াকৰণৰ বাবে ফলপ্ৰসূ ব্যৱস্থা খুব কম দিনৰ ভিতৰতে গ্ৰহণ কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতিও মই এই মঞ্চতে থিয় হৈ আগবঢ়াইছো